अनजालु फरायसा बहाय गोबां दङ। बे हारिनि जौगानाया बिराद गोख्रै जौगादों। दिनै जोंनि रावा थाखो सेनिफ्राय मुलुग सोलोंसालिसिम सौहैबाय। साहित्य एकाडेमि बान्था जों दिनै मोननो हाबाय। आरो बेल' नङा, जों दिनै अनलाइन अफलाइननि थाखाय बर' रावखौ बोरै सोलोंनो हायो फोरोंनो हायो बिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ रायजो राजाफोर। आरो बे खामानियाव जोंखौ दिल्लीनि मोनसे आफाद गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा बर' स्टाडि सेन्टारनि मदद लानानै जों खामानि मावगासिनो दं। दिनै जोंहा मोनब्रै मुलुगसोलोंसालियाव फुल फ्लेजेड बर' बिफानखौ फोरोंजायो। उदालगुरि बायदियाव जों दिनै इउनिभार्सिटि केम्पास मोननो हाबाय। नाथाय अब्लाबो नोंथांमोना मिथिना ला, जोंनि बर' बिजोंनि अबस्थाया आथिखाल बिराद गाज्रि। आं बेखायनो बुंदों, आं बेखौ ओरैनो बुङाखै। दिनै जोङो मोनदांजोब्बाय, दिनै जों मिथिजोब्बाय, दिनै नुजोब्बाय। बे 63 बोसोर बैसोनि गेजेराव बर' बिजोङा बर' रायजो राजाजों मानो जोगा जादों, मानो नागार जादों, मा जानो नांगौ? देरसिन साननो गोनां बाथ्राया बेसो जादों। जों मा जाहोनाव दिनै जाय रावा आसामनि मोनसे अफिसियेल लेंगुवेज, आं बे एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज होनोबो गोब्राब मोनो। मानोना बर' रावाबो भारत संबिजिरनि 90 फारियाव थिसनजानाय मोनसे राव। जेरैहाय असमिया रावाबो भारत संबिजिरनि 90 फारियाव सोजानाय मोनसे राव। बेखायनो बर' रावा आसामनि एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज नङा, बर' रावा आसामनि अफिसियेल लेंगुवेज। जेरै असमिया, बे रावखौबो जों दिनै बाहायनो लाजियो, बाहायनो गियो। मानो? जोंनि रावा थागोन ना? जोंनि थुनलाइया थागोन ना? जोंनि बिजोङा थागोन ना? गोबां बाथ्रा रायजो राजानो थाङो। दिनै जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्राव फरायसाफ्रा साबेसे दङ? बयनिबो खुगायाव मोनसेल' बाथ्रा, बे फरायसालिया थैसिगोन। बयनिबो खुगायाव मोनसेल' बाथ्रा, जे उमुक फरायसालिया थैसिगोन। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादा जुदि गोख्रोङै गाबथाना थायामोनब्ला दिनैनि दिनाव, आंथ' क'क्राझारावबो बुंबोदों जे क'क्राझार बायदियाव, उदालगुरि बायदियाव दिनैबो एलपि स्कुला 50% फरायसालिया गैया जागोन रायजो राजा नोंथांमोन। जों जुदि हगारना होयोबा आसाम सरकारखौबो जों बुङै लाखिबाय थादों। जुदि 50% फरायसालिया गैया जायोब्ला जोंनि बर'फोरनि जे रांखान्थि हालोद, बे रांखान्थि हालोदखौ सानना नायनो नोंथांमोन। दाथ' जाय साख्रि मावदों थिगानो दं, बिसोरो बेथन मोनबाय थागोन। नाथाय जेब्ला बे फरायसालिया गैया जागोन, फोरोंगिरिफ्रा रिटायार जालांगोन, साख्रियाबो जोबगोन। जोंनि बर'फोरनि गेजेराव साबैसे मानसिया फोरोंगिरिनि अनगायै गुबुन डिपार्टमेन्टआव, गुबुन बिफानाव साख्रि मावनानै दं? नोंथांमोना गामियावनो सान। बेफोर खोथाखौ साननानैनो जोङो बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफादजों जों गाबथाबनानै खामानि मावदों आरो जों गाबथाबनानै खामानि मावलांगोन रायजो राजा नोंथांमोन। जों फासया। आङो मैया फुङावनो जेब्ला सिखारबाय, ससियेल मिडियायाव मोनसे